So guys, beyo आंनि मिस्ट्रि दाखालि है जानायब्रा नों खेबसे नाय समबार बर'नि मिस्ट्रि ओमफ्राय जा दं जोंनि सासेबाव दिनै बाथौनि थाखाय माबा गायनो नागिरदों बाथौ मन्दिर बानायनो थाखाय खुन्था गायसननो नागिरदों दिनैनिफ्राय निजाय सासे दंबावो निजानायलै ओमफ्राय जाया फुजा होनो नागिरदों नामा बे बाथौआव दिनै माबा गायसनगोन गोदान माबानो मन्दिर फिसा बानायना दोननोसै आरोना ओमफ्राय बेनि थाखायनो खुन्था गायसनगोन ना रेडि जाखाबाय गिदिरबो हाया नालाय एसे फिसा बानायथ'नोसै देग्लायनि थाखाय बेनिफ्राय आंनि बे न'नि फाइनाल लुकखौ आं देखायगोन र' दिनै नोंथांमोननो जे साइडनाथ' एसे कमप्लिट जासिगोन माने फ्रन्ट साइडना आं देखायनो र' नोंथांमोननो So guys, नोंथांमोननो दाखालिबो आगोलाव बुंदोंमोन ना मोनसे फ्रन्ट साइडआव डिजाइन लाबोगोन होननानै दा कमप्लिट जाबायानो सानना ला कमप्लिट माने दा बानायबाय आरो डिजाइनखौ जायबो बानायनांगौ दा बेयाव प्लास्टार होनानै एसे आरो दंबावो खामानि दंबावो खिन्थु बेयो न'नि लुक्सआ फाइनाल जासिगोन आरो बेखौनो बुंगासिनो आं दाखालिबावै बेनि थाखाय एक्सट्रा खरस खालामबावदोंना बेसेबांखिनि खरस थांखो बे आगोलथ' एसे आलादा नुयोमोन दा बे डिजाइननि थाखाय बेसेबांखिनि खरस थांनो आं नोंथांमोननो दा भिडिअनि गेजेराव बुंनानै होगोन लोगोसे बेनोमोन आरो दा बेयो फाइनाल जासिगोन ओमफ्राय बेयाव जेबो डिजाइन चेन्ज फैनाय नंला मोनसे मोननै गोजौआव एसे चेन्ज फैगोन माने प्लास्टार खांनायनि उनाव मोनसे मोननै डिजाइन फैनो हानाय ओमफ्राय बेयो फाइनाल लुक जागोन आरो नुनायाव बिदि जासिगोन आरो ओमफ्राय दा देनां कालार माबा माबि होबाथ' बेलेग नुगोन थेवब्लाबो दा लास्ट फाइनाल बेनो ओमफ्राय डिजाइनखौ चेन्ज खालामला बेयाव एसे गोजौआव ओरैनो मोननैसोल' फैसिगोन दा ओमफ्राय आगोलथ' एसे बेलेगमोन ना थिङा गाहायखायनो बेजों साइडना थिङा गाहायमोन ना बेनिखायनो बे डिजाइनखौ बानायनाय जाबाय आरो ओरै एक्सट्रा खरसफोर होनबावबाय दा आं नोंथांमोननो बुंनानै होगोन बेजों साइडआव बे डिजाइन लाबोनो थाखाय बेसेबांखिनि खरस थांदों लास्टआव केमेरामेन फकास करो So guys, एसे आगोलाव बुंदोंमोन आङो बेनि बाजेटखौ खोथागोन होननानै दा आं बुंदोंसै दा बैखौ माबाग्रोगासिनो बेयाव पस्ट होदों नङाबाथाय गांग्ला गोलैबोगोन ना आगोलाव खानाय दंखायो दा बेखौ पस्ट खालायगासिनो आरो गोजौनिखौ ओमफ्राय बैयाव बै माबायाव बे खालि नुदोंना बेयाव ग्रिल जागोन लहानि ग्रिल थागोन आरो बेयाव ओमफ्राय बेनि बाजेटखौ आं खाथियाव थांना देखायदोंसै र' बोरै फ्रन्ट साइडआव आगोलथ' दुस्रामोन नालाय ओमफ्राय बेखौ लाबोनो थाखाय बै सिंनिफ्राय बेहाय धालाय होजोबदों बैनि बेथ' एक्सट्रामोन नालाय बेयाव नै दा बे मोनसे पस्टखौ होखांदों ओमफ्राय बेयाव बे गेस दंना पस्टनि बेयाव इटा जागोन ओमफ्राय बे एरियाया बक्स टाइप जासिगोन आरो बेयाव इटा गाखोगोन बेनिफ्राय बैसिम ओमफ्राय बेथ' एक्सट्रामोन नालाय बैजायबो धालाय थांबाय बैजायबो धालाय ओमफ्राय फ्रन्ट लुक बानायनायाव बायहेरायाव थांना लाग्रोनि फार्स्ट बेखौ बानायनानै थाया माबा लांदों 50 थांबाय बोरै थांगोथाय दा आजिखालि रडआ दाखालि थसे रडआव 500 लाना फैदोंमोन आं 10 mmफोरखौ रडआबो दाम ना ओमफ्राय इटा सिमेन्ट मिस्ट्रि हाजिरा माबा माबि होनाय खालि बेजायनि महरखौ चेन्ज खालामनो थाखायनो एसेबांखिनि खारगोन बायदि मोनाखैमोन आरोना ओमफ्राय बोरै खारखायो आजिखालि दामफ्राबो बुहुत ना ओमफ्राय बेयाव ग्रिल जागोन कमप्लिट जायाखैनो बेजाय ग्रिल फैबाथाय ओमफ्राय बेजाय मोननैसो डिजाइन थासिगोन बैयाव माबा थागोन बायदि मोनदां ओम नङाबा माबा मोनसे ओमफ्राय देनां प्लास्टार होबाथाय आरो बे गेजेर पस्ट दंना बेयाव आरनाय डिजाइन बानायगोन आं आरनाय जागोन आरो ओमफ्राय नै बे एरियाया देनां बेनिफ्राय बेजाय गार्डेन टाइप जासिगोन प्लास्टार होनानै लामानिफ्राय फ्रन्ट साइडआवसो जाबाय नालाय माबाया मोखाङा लामा साइडनिफ्रायसो जेनेबा लामाथिंजाय फैबाथाय बे डाइरेक्ट नुखासिगोन आरो ओमफ्राय बेनिफ्राय गार्डेन जासिगोन ओरै फैगोन प्लास्टार पुरा बे सिथ्ला जासिगोन नालाय बेजाय बे प्लास्टार जासिगोन ओमफ्राय बेयाव गार्डेन जाजोबगोन देनां नायदोंसै आरनाय डिजाइन बानायगोन सानदों नङाबा टाइल्स लागायगोन सानदोंमोन टाइल्सखौबो हाफ% लागायदोंसै ओमफ्राय आरनाय थागोन आरो खुन्थायाव ओमफ्राय कालार फोनबाथाय देनां माबायदि नुयो आरो एसे डिजाइन बानायबाथाय दाथ' जायाखैनो दंबावो एसे डिजाइन माखासे नायदोंसै र' बेयावथ' बे लास्ट माबाखौ बानायनो गोसो जाथारदों आरो बेयाव गार्डेनखौ बिबार बारि
बेनिफ्राय नुबाय दहायबो खामानि मावगासिनो दं दाबो बेखौलाय मानो सुनांगौ जाखो नोंलाय हाग्रा जादों आखौ ओइनिखौ बेरा होजोब्बाय आं आइया नै मैगं बारिखौ बेरानो मुस्रि सोंथेजोब्बाय गासिबो ना फोबायानो फोबाय गाबोन खावसे दंबावो इथिंजाय लाफा फोनो ए मा मैगं फोखो लाइ लाफा आरो मुला दुन्दिया ए मोनब्रैल' फोदां ए जायोहाय मोनब्रैयानो दा खालि जाबायल' थानांसिगौ आरो जोङो दा ना बिमाया मावना होदो नालाय जाबाय था होमबा सोर मावगोन बिमाया मावाबा बिमायानोथ' न'नि बिगोमाफोरा मोजां जानांगौ ना ओंखायनो आं बुंनायखौबो लानांगौ आरो न'नि बिगोमाफोरा मोजां जाबासो जायो नङाबालाय आरो न'निफोरा बिमायानो जुदि लथं फथं जाबाय थाबालाय आरो बहायथो मानो लथं फथं जालाबायनोसै आंलाय नङा जेनेबा नों सानफ्रामबो माबा बेरायबाय थानाय जौ लोंहैबाय नङा ओरैबाथाय होनदो ओरैबाथाय गारजेना ओरैबाथाय बारा थिग जायाना आरो न'नि मानसिफ्राबो थिग थानांगोन खालि गारजेनाल' नङा न'निफ्राबो थिग थानांगोन जेरै जोंफोरबो थिग गैयाबाथाय उल्थां फाल्थां जाजोबगोन आरो जेनेबा न'नि परिस्थितिया दुगैनोबो मोनाखै हाय आंबो दुगैयाखैनो दुगैदोंसै बिराद खामानि दं आरो दुगैनानैबो ए बे जाहैबाय आरो दहाय मुरनिखौ बानायबोमोन ना दहाय पस्ट गायदोंमोन ना बेखौबो देखायना होनि र' आङो बेलाय दहाय आं बुंदोंमोन ना पस्ट गायनो नागिरदों होननायानो बेजे थब्रै गायना दोनबाय दिनै पस्ट होग्रोदों साननैसो थाबाथाय बानायसिगोन आरो माबानि नालाय सानसेनो मावजोबनो हाया जिखिनिखौ मावनांगौ बेखिनिखौल' मावबाय बेखौ मावनायनि उनाव साननैसो नेथावनानैसो रानबासो आरो खामानि जालायगोन सानसेयावनो जाजोबा ना स' गाइस दायो आं गामियाव बेरायनो फैदों समा जादों बेसेबां 4:12 ओमफ्राय बे हस्पिटाल जों गामिनि बै लोखि मन्दिर ओमफ्राय बे जाय दुब्लि ओमफ्राय दा गामियाव रावबो लोगोफोर गैया आगोलाव ओरैबायदि लोगोफोर बेकार थायोमोन ना दा खालि गामियाव बेकार आंल' थायो बेफोरबायदि आरो जेनेबा गामियाव सोरखौबा नागिरबाथाय आंखौल' मोनगोन लोगोफोरखौ रावखौबो मोननाय नङा मानोना साफा दुस्रायाव थाजोबो ओमफ्राय आं जुदि सोरखौबा लोगोफोरखौ नागिरना फैबाबो सासेबो मोना ओरैबायदि जाबाय आजिखालि आरो बरिं नांसै गामियाव थाबाय थानोबो उपाय गैया मा खालामनो दा नै सासे फैदों बेना मबाइला गाज्रि जादोंनो मा जादोंमोनलाय हा मबाइला मा जादोंमोन इमेला पासवर्ड बावगारलांदों माबा मोनसे जुदि मबाइलनि प्रब्लेम जाबाथाय बांसिन आंनिनो खामानिसै आरो गामियाव दा मावबाय थानाया बेफोरखौनो मा खालामनो टाइम पास लोगोबो रावबो गैया नै सानैल' जाना दं बेबाराव बहायबा थांबाथाय आं हारसिंल'सो ओरैबायदि बेमा मासेबो लोगो गैया जाना दं बहायबा बेरायहैबाबो आं हारसिंसो बेरायहैनांगौ मा जाखो आजिखालि बेनिफ्राय जिरायना लाबाय जेब्ला आं बे भिडिअखौ बेयावनो फोजोबखादोंसै नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दिनैनि गेजेराव 80,000 साबस्क्राइबार जागोनखौ आं माने आसा खालामबाय आरो ना बाराथ' नांला 80,000 साबस्क्राइबार जानो आरो 40 जनसोल' नांथारसिगौ खोमा बायदि मोनदों आङो खालामना होबानो जाबाय जायफोरबा खालामाखै स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय